नै मैयानि थाखाय मैया मानसि थैनायनि थाखाय जों प्रटेस्ट खालामदों ओमफ्राय सावथालफ्रा मा जोंजों नांनो थाखाय रेडि बोरला थिर लाना दंजोबो हनै ओमफ्राय जोंनि बर'फ्रा मा खौसे जानो रोंला दिनैसिमबो नायदो नै जोंनि आखायाव मा दं जोंनि आखायाव जेबो गैया हाथियारानो गैया जोंनि आखायाव ओमफ्राय बिसोरो बोरला थिर लाना दंजोबो हनै बोरला थिर लाना दंजोबो बिसोरो बोरला थिर लाना दंजोबो हनै ओरैबायदि दुगा माने बेंजोबनाय नै ओरै बेंजोबनाय हनै औ बिसोर बेंजोबनाय ओमफ्राय बर'आ बेखिनिल' आरोना बर'आ बेखिनिल' दिनै नाय साबैसे बर' दंबाव बेनोसै बर'आ आखायाव जेबो गैया नै रावनि आखायावबो बर'नाव ओमफ्राय बिसोरो बोरला थिरौ नै बैसोरो नै बिसोरो नै जोंनि मानसिया थैनांगौ आरो बिसोरजों माबा जानांगौबो आरो दाय गैयियाव बुथार जानांगौ ओमफ्राय प्रटेस्ट खालामबा बिसोरजों दादागिरि देखायजानांगौ शेयार खालाम आरो जाय नुदों बे कारेगाव फै फैदो फै सोर लाइभआव नायदों सोर दङ फैदो कारेगाव ज' जाफै गिनायसै सासेखौल' गावना लाथों बेनोसै ना नांग्राया जाथिनि थाखाय बर'नि थाखाय नांग्राया बर' फिसाफ्रा बेल' नै ससियेल मिडियायावबा बिराद दुगा देखायोना ओंखारनानै फिल्डआव ओंखारबोनानै देखायफै दम दंब्ला पस्ट होनानै भिडिअ हगारनानै मानानैल' जाया जायगायाव फै हनै बेयाव नै बिसोरो बोरला थिर लाजोबनाय बिसोर जुखामबारियाव बिसोर दंजोबो माने बेंजोबनाय ओरैनो जोंखौ बोरला थिर लायै खेला मोनबाथाय नै हास्रोदगोनसो थैगोन सानैखौ लांफागोन जुखाम सिङावबो थानो हागौ जोंनि मानसिफ्रा बेल' नै रावबो गैया बेनोसै नै बिसोरो दिनै हाथियार लालायनानै नांनो नागिरबाय बोरला थिर लाजोबनाय बिसोरो शेयार खालाम भिडिअखौ शेयार खालाम गिया माने पुलिसनि सिगाङावनो डाइरेक्ट अपेनलि बोरला थिरजों नांसै मिथिबाय ओरैबायदि दुगा बोरलाखौ सिख'नो पुलिसफ्रा बोरलाखौ सिख'नो उल्था जोंखौसो होनगासिनो दङ बोरलाखौ सिख' बिसोरखौ हेल' औ मै बोरला लानानै जों नांनो नागिरजोबबावबाय बोरला थिरनो जा सार हेल' बोरला थिर लाजोबना बिसोरो
जोंनाव मा दं जेबो गैया जोंनाव बर'फोरनाव आखाइ गोजा गानसि गोजा गैयालै अनेक खयजन दङ बिसन पसिसन बिसोरनो दुगा बोरला लानानै बिसोरनि बोरलाखौलाय मा थिख'वाखै जेनेबा सिसख'रिल' ना बिसोरनि बोरलाखौ सिख' होमबा नांगोन ना आखाइजों आखाइ ओइ आमसा सिसख'र फै फै जाय जाय लाइभआव नायदों गोसो गुदुं फै दानो फै ज' फैजोब बिसोरो जोंनि बर'फोरखौ जोबथागासिनो बिसोरनि बोरला थिरखौ सिख'नो हाया हो मा बेसेबां दङ बिसोरो हनै बे बोरला थिर लानानै दुगा सिसख'रिल' ना बोरलाखौ लाना फैनांगोन सार हाथियारखौ लाना फैनांगोन लाना फै दे सार आजरे लाना फै सार मोनबैसे बोरला दङ लाना फैजोब बेखौल' बोरलाखौ लाना फैजोबनांगौ देखिए हम लोग यहाँ से आगे नहीं जाएगा उन लोग का वो सामान से शीश लेके आओ ना आगे नहीं जाएगा हम लोग वो लेके आओ आप लोग के सामने ओपनली वो लेके वो कर रहे हैं भाई को लाना फैदो बेल' मोनसेल' दा सिस खालामनांगौ बे बोरलाखौ मोनबैसे बे अपेनलि बेबायदि लाना फैनो नाङा जोंनि जायगायाव थानानै जाला जों थैनांगौ सानफा साफानो हम जिंजी है सर हम जिंजी है साहब हम जिंजी है चलो भाई हो गया वो लोग नहीं दे रहे सर वो लोग नहीं दे रहे वो जा रहे भाई जा रहे मतलब वो लोग हथियार वापस लेके जाएगा चलो और आके उन्हें Zoom खालामनो मोजां नुवालै मबाइला नेटआबो मोजां नायाखै नै साला गावसोरजों गावसोर दावराव जालायबाबो बर'खौ फुनदेरग्रा बिसोरो
अगर ये लोग एक नंबर जानवर चल रहे भाई चल अरे सावसे अरे सावसे 좀 더, 이제냐 들어야. सिज खालामनांगौ बेयाव जों मेगनाव नुनांगोन ना लाना फैनायखौ ओइ दंखायो लानाल' फैनांगौ जोंबो थाङा बेखौ बोलाबो लाबाबो जोंबो थाङा बुस्थुबा सेस करबि আমি যাম আগত 무슨 많이 그래? ছাড় এটি আছে 예? 무슨 말? गावफ्लंनो माने जोंनि आखायाव जेबो गैयाना जों मानसि गोजासो फैदों बिसोर बोरला थिर लाना फैदों ओंखायनो बिसोरनिखौ सिखावनो थिनदों जों पुलिसफोरखौ औ हेल' मा बोरला थिर लाना फैजोबबावबाय माने औ औ ओइ खाराखै मोखां दं ओरै फै खारायगावनि सोनाबहा ओइ गामि मा लामा माबा नुखागोन मानसिफोर ज' नुखागोन सोर बैयो कैसे चल रहेगा सर जी उस दिन लाउटी में हुआ है वो लोग खुद का एहतियात को नहीं पता किसी ने चाकू मार दिया लगा दिया बोरो को लगा दिया ना बोला ना बोरो नहीं मारा है ए सेखौनो होदोंमोन माथो दासिमबो लाबा ओंखायनोथ' नेगासिनो जों माखासेखौथ' होबायानो होखांखाबाय माखासेखौ नुहुरालै माबायानो 4Gसो नांदों बै बोरलाफ्रा लानासो थांफिनजोब्बाय हनै हरासै लामा सेराव मोनबैसे सावथालफोरनि केम्प दङ मा अफिस दं बुख्रुबजोबनांगौ उस दिन का ही वो लोग वो कर रहे हैं उस दिन जो हुआ है ना वो पुलिस के साथ कुछ नहीं कर पाया है अरे होगा भाई जोंबो अस्त्र लानानै लांसै बार नामा एबारनिफ्राय जोंबो अस्त्र लानानै लांसै हो गया सर हमारे लैंड का इशू हो रहा है बहुत बड़ा सर बहुत बड़ा है ये जंग बहुत लंबा चलेगा सर 1-2 दिन के लिए नहीं है ठीक है ना ये चिंगरी आग लग गया तो
नहीं लगने दे रहे सर फिंगर उन लोग ने जलाया है, हमने नहीं किया है। सबको युद्ध तो जारी रखना पड़ेगा ना सर चलो सर एक भी कंफ्यूज नहीं कर पा रहे देखो मोनसेबो हराखै बिसोरो बुस्थुखौ सरनि लादोंलाय बे इलेक्सननि नटिस हरनो हायाबाय नों खिन्थु ओंखारनाय नङासै ओमफ्राय एबिजों खालामनांगौ जुदि बे लेङा बा एसपिया होगा भाई होगा इतना जूम नहीं होगा तुम्हारा एक भी वो सामान छीन नहीं पा रहे वो भी वीडियो बना रहा है भाई वो भी वीडियो बना रहा है लाइव करने से कुछ फायदा नहीं होगा नहीं नहीं दिखाना तो पड़ेगा ना होगा होगा भाई होगा कुछ भी कर ना पा रहे प्रॉब्लम कम नहीं होगा दा थांबाय बिसोरबो एसे फावसायलांबाय आरो बिसोरबो ओमफ्राय मोनसेबो बुस्थुखौ हराखै बिसोरो पुलिसफ्रा आरो पुलिसफ्राबो लानो हायाखै मोनसेबो बुस्थु बोरला थिर मोनसेबो सेना लानो हायाखै साथी अगर यहाँ नो ब्रेक होता ना अभी तक जाबावगोन बे दावरावा जाय जाय लाइभआव दङ एबार बयबो गोसो